नायबा। खामानि थिनग्लाबनो हायो ओमफ्राय। Hi everyone, welcome back to the Bodo Couple YouTube channel. लोगोफोर, आंना इन्ट्र लानायानो जा मिनिथाव। माबा इन्ट्र लानायाव जायाबा आखायाव मा मा जन्थ्र लाखायो दं खुबैनो थाखाय बायदि। र' थांसै थांसै फैदो। ओमफ्राय जोङो दायो दुगैखांनो ओंखारदों आरो ना। इन्ट्र लाबाबो जाया, मा होननो, गोदोनिफ्रायनो सर' गैया नालाय। ओमफ्राय दा आङो जलफिया सिरिना दं नालाय, खनना लांसै आं जानायखौबा हायो। नै सिरिना दङ, नै बिफाङा बिराद गोजौ। नै आं खननोसै आरोना। गाज्रि मोना दै लोगोफोर, आंनि बुंनाया मिनि मिनिसो बुङो। फाग्ला फाग्ला बुङोब्रा नोंलाय। आं बिराद मिनिनो ओंखारो आंनि रायलायनाया जायाबानो, रोङानो नालाय। दायो जोङो थांगासिनो दुब्लियाव, मेंलायलांबायसो, मोदोमाबो मैदेर बायदि जाबोबाय नालाय, जायो नालाय थिगसे मोनबानो हफ्ला हफ्लि, अमा बिमाखासो नालाय। बिखुनजोआ जाना माइआ एसे दंबावो नालाय, जोसाजों माइब्राजों दब्लायसेनो दाख्लैथ' हाखांजोबखाबाय, नुखाबायानोसै नोंसोरथ'। ओमफ्राय बिखुनजोआ हाहैबाय दं आरो एसेनो। आं न'आव ओमफ्राय एसे जि सुदोंमोन, ओमफ्राय न'नि खामानि एसे मावना गारबोबाय, अमा आदार बायदिसिना। बिदिनो बिदिनोसै आरोना हिनजावफोरनि खामानिया, माथो होनबावनो आरो। जेरावबोथ' थांनानै खामायहैनो रोंखायानोसै, न'आव थानानै बेफोरबायदिखौ मावाबालाय अबावथो मावनो रोंबावनो, खामायनानै रोंबावनो। बुरजा फरायनो थिननायावबो फरायासै। नै थिं थांगासिनो दा। फिसाजोआबो जि थफ्ला लायो नै बिबैनो। मा मा लादों मामि? मा मा लादों नोंलाय आबैनोलाय? मेथाइ लाबोदों, मेथाइ लाबोदों। गावहासो थिखिनो हाया हाया लाजोबनो। जि बिफाया सहैबाय हनै। नै बेनो जोंहाना माइआ बेल'सै आरो, एसेल'सै, एसेल'सो। न'आवनो रावबो थानाय जाया नालाय, मंगलबार, बिस्थिबार, देवबार बे मोनथाम बाजाराव जोंहा बिहावा थांबाय थानाय जायो न'आव। ओमफ्राय आरो बिबोनाङाबोथ' न'आव थाखाया। नैहाय थालिरबो लाबोदों आङो, जलफिबो लाबोबाय, ओमफ्राय बानलु संख्रि लाबोखालायलायबावोसो। मा जाखो मोसौआ? थ' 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 थोर थोर थोर। अ उन्दुनासो थादों हनै, नै उन्दुनासो थादों, नै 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 उन्दुनासो थादों। सेन्देल गाननानै गाखो, सेन्देल गाखो। मा लाबोदों? सेन्देल गाखो। मेथाइया पापरसो जोंना। सेन्देल खुदोब्रा। मैया हराव जानो रोङिखौ दहाय फुङाव जानो रोङासै। ओरैबायदि सान्दुं थिं थिं, बेयावलाय माबोरै माइ हानो हागोन नालाय। आयु, बेबो माइआबो सिंसाब सिंसिब। खनसे नांगौसो जाग्रोफैबावबाय नायलाय न'खै। होद, आंबो जोंबो होद। गैया। गावसोरसो जाग्रो फैदों बाहाय। गावसासो जाग्रो फैमारबायथ' नायलाय। हा दुब्लिनिफ्राय बिराद खारबोदों। मारामा जोंना माबा खुसिया जावहैनो होननानै जि ओंखारबावो, खदाल दोफ्रामलायबायमोन। बे खदाल दोनायखौ खोनानाय लोगो लोगो खारबोबाय आं। गावहा सिगां फैग्रोबाय, मोसौ मानै दंमोन नालाय, मोसौ गायखौ दोस्लायखांनानै थांना होनना बुंखाथारबाय। खामानियानो इसिबां दङ, मनायाव जगार लालायबावबायानोसै, दै, थालिर फिथाइ, मालाबानो आं फैगौ फैगौ। ओमफ्राय आङो थिगसे रायफैबाय, रायनानै मा मावनांखो नायदो आरो नोंथांमोना। नै बिथिं खामानि सोलिगासिनो। बेफोरबायदि खामानिखौ मावनो समाया बियो। खुसिया नागिरलाय, दाउ जानो नागिरलाय, बेफोरावसो समायो। मा इसिबां जालु खाख्रेब बेलाय हो? बिदिखि जायो मानसिया। दा गुसु गुला दैयाव थांनाया, हाब्रुआव हाबहैनाया साबसिन ना बे गोरान गोरान मावनाया साबसिनमोन? बिथिं जानाय बाख्रि बानायनो नागिरनायाबो जायाखै। दुब्लियाव माइबो दङ, रोगानो हाजोबाखै। बिथिंबो माइ हेन्दो दोनग्रा न' खालामनाया जाजोबाखै। खामानियानो जेव जेव दंजोबो। बेफोर नोंसिनि खामानि नङा हो? बे बालाखौबो साफ खालामनांगौ, नै सिथ्लायाव गांग्रां दंजोबो। ओमफ्राय माइ रोगाना लाबोबा अन्थाइजों बालाजों जानोसै। अलसिया दुनियानि अलसिया। नै बिफा बोराय बिमा बुरैनि मावनाय जाग्राया बिदिनो इसे गियाबा जाया। जाया गियाबा होनबासो खामानिखौ मावगोन। नंगौना लोगोफोर? नै मुला मैगंआबो एसे फोनाया जालायबावदों, जि मोजां मोजांनो। दा हराव बेखौनो जानांसिगोनसो दां। कक'वा चक्लेट फुलिया नै बिराद मोजां मोजां जाबाय। नै ड्रागनबो एसे लाबोनानै जावायफैदोंमोन, जाबाय। भेनिलायाबो बिराद मोजां मोजां जाखांबाय। नै लोगोफोर, माबार माबार लांफैद' थाब थाबनो। नै जि मोजां मोजां मानलाजोब्बाय। नै भेनिला बिफाङा, कक'वा बिफाङाथ' गिदिर गिदिर जाथारबाय। जि मोजां मोजां हासार होनाय, लकेल गोबोरखि हासार होबावनायसो जोंना। ओरैबायदि मोजां सोमखोर सोमखोर। जोंहा बारियाव गायनाया बिराद मोजां जाबोजोब्बायानो। नोंथांमोनाबो जाय जाय गायनो गोसो थाब थाब लांफैद'सो। नै खुगाखौ नायलाय, नै माबायदि जाफालायलाय खि मोनामनाय जाखादों। नायब्रा। खामानि थिनग्लाबनो हायो ओमफ्राय। रागाया माबायदि खैरोम दैरोम जालायथारदों। लाबो गोख्रै थिखांनानै। बेखौ लाबो। बेफोरखौ मावनो नङाबा मानो नांगौ नोंखौलाय? मानोथो हिनजाव नोंलाय? मारै सिनखावखांनायसै। सिनखावखांनाय होनबालाय मानो बिहर नांगौ? दे गोख्रै खादोसो। खाया आङो, बांसिन आङो। नायलाय थांलाय थिखोलाय। बिथिं मादि बारा थांदों नामा? एसे बारा। गावनि मेथाइ हनै दामजु होनो दाना होनलाय दोनखोन। गेजेराव जाया, गेजेराव। जायो बिदिबाबो। खाख'जोबनो हागोन ना? औवायानो थोआसै। नै दिनै मंगलबार नालाय जोंहा औवा दाना आरो औवाफोरखौ दानना दोनखाया थाब थाब मावनो। दानोबा रायजानायखायसो मावदों बियो। दाननालाय दोनदोंमोन दोननायालाय दाख्लै बावै। ओमफ्राय दायो औवाया बिजौ बिजौनि गोजासै आरो एसे गुदि गुदिनिखौ माने बुख्रुबखांबाय औवाखौ इन्जुर खालामनो। माने जोंहा औवाखौसो हेबना होथ'गोन आरो बेहाय इन्जुरखौ। फैसाबो गैजोबा नालाय माथो उफायबाव, जानला मोनला खालामनानै थाथ'नांसिगोन। उइस। गोबाथार माथो। Very very dangerous. जानाय नङा नामा इयो? जानाय नङा बियो, जानाय नङा, गोबासो। नै धनिस्किया नायलाय दासो फैदों। माबा नांगौ फेंखा। ओरै फैलाय, ओरै। बानायगोन बेखौ। अबाव थांनाय? इयो थानाय। अबाव? ओरै दुब्लियाव थानाय दुब्लि बारियाव। दुब्लि बारियाव? उम। मा लायनाय? इयो थानाय माबा लायनाय। ए। जिरलायनाय। खांबायलाय थां खांबाय थां। र' खांबायलाय थां। र' खामानि थिनाय इयो नै थुनिसिखा आंहासो नै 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 आंनासो नै नै।